खुलुमबाय बिश्वजित दैमारी बिथांजों मानगोनां प्रमद बर' बिथांजों मा सोमोन्दो दं इन्टारनेलि जायनि जाहोनाव बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफ्रा जाफुङाखै बिटिआर गभर्नमेन्ट पावार थासेयावबो बिश्वजित दैमारी सार स्पिकार थासेयावबो स' बिनि सोमोन्दै दिनैनि भिडिअआव दामाखायै सावरायगोन लोगोसे बिथांमोननि गेजेराव मानो कन्ट्रभार्सि नुजायो आरो बिपिएफआ बाव मा एन्टारिं खालामगोन बिनि सोमोन्दैबो मिथिनो मोनगोन। स' हेलो एवरीवन वान सेकेन्ड वेलकाम बैक टू द चैनल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। बाथ्राया जाहैबाय प्रमद बर' भार्सेस बिश्वजित दैमारी बिथांमोना सानैजों बिटिआरनि सिआरखौ लानानै सिलायगासिनो दं। मालाबा साजों नङाबाबो कल वार कन्ट्रभार्सि जायो। बिथांमोना मालाबा डाइरेक्ट नङाबाबो इनडाइरेक्टलि गुबुनफोरनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा बिश्वजित दैमारीनि बिथांनि सायाव काउन्टार होनायखौ जों नुनो मोनो। थिग बेबादिनो बिथांमोना बर्तमानाव फैनानै दा सिंजों इन्टारनेलि क्लोज कानेक्शन मोनसे स्रोद खोथा एग्रिमेन्टआव थादों जानांगौ। बेखौ बिपिएफआ गोख्रों रावजों सोंखारिनायखौ जों ससियेल मिडियायाव नुनो मोनदों। खारना जाहैबाय बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफ्रा 99%आनो जेबो मावजायाखै। बुंनो थाङोब्ला गले 100% बुलि खवा जाय। बुंनो थाङोब्ला 100%बो बुंजायो जाफुङैया आनसाक्सेसफुला। दा बेवहाय जोङो बिटिआर गभर्नमेन्ट दं जोंहा पावाराव एलायन्स दं सेन्ट्रेलाव स्टेटआव ट्रिपल इन्जिन दङ। लोगोसे बिश्वजित दैमारी सार जोंनि बर'फोरनिफ्राय मेनलि स्पिकारनि आयेन आफादाव दंहैयो बिथाङा। दा अब्लाबो जे बिटिआरनि दफाफ्रा 99%खौनो होनबाय आं मानो जाफुंजायाखै। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सारनि सायाव गोसोखांथियाव इन्सटिटिउटआ बोरो ट्राइबेल इउनिभारसिटिया बोरो माबा इन्सटिटिउट फेक्टरिफ्रा बोरो स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजफ्रा बे खोथाखौ बिश्वजित दैमारी सार थासेयावबो मानो जायाखै। बिपिएफआ बे खोथाखौ अबजार्भ खालामदों नोजोर होदों साननो गोनां बाथ्रा। नोंथांमोनाबो बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर बिथांमोना मा सोमोन्दो दं। बेखौ लानानैनो बिक्रम दैमारी आदाया गोख्रों रावजों सोंखारिजों नोंथांमोना हयथ' ससियेल मिडियायाव नुखाबाय जानांगौ अब्लाबो जोबजासिम नायलांबावनानै कमेन्ट हरबानो जाबाय। जोंहा बे दिनैनि बे वर्कार्स मिटआवनो गोबां 100 जननिबो बारा इउपिपिएलनिफ्राय जयनिं प्रग्राम दङ नोंथांमोना दायो नुनो मोनगोन। बिब्दि खहा जागोन होननानै जों जेबो अनुभब खालामा। आं बिबटिगत हिसाबै आं बुंनो नागिरो बिश्वजित दैमारीया आसामनिनो मोनसे गोजौ मासियाव जिरायनानै दङ। नाथाय बिथाङा दिनै एसेबां गोजौ मासियाव जिरायनायनि उनावबो बिटिआर एकर्डनि दफाखौ मोनसेबो मावफुंनो हायाखै आरो बिथाङा बिटिआर एकर्डनि दफाखौ मावफुंनो थाखाय मोनसे सनानि जायगा मोनदोंमोन। दिनै मान सन्मान लानानैल' बिटिआर एकर्डनि दफाखौ गावनि आखाइजोंनो गावनि आयेनजोंनो गावनो आयेन बानायलांनायलायनो हानाय मोनसे मासियाव बिथाङा जिरायना दंना गैया नङा होमबा। गावनो आयेन बानायनो हायो गावनो दिनै मावफुंनो हायो। दिनै 5 बोसोर बारलांबाय दिनै सरकारा आरो 5 बोसोर जोबनोसै बिथाङा दिनै आसामनि गेजेराव देरसिन मासियाव जिरायनानै दङ। बिथाङानो आयेन पास खालामो बिथाङा न' होनब्लानो जाया बिथाङा येस होनोब्लानो जायो। अब्ला दिनै बर'निनो सासे मैखोम दैदेनगिरि हिसाबै बिटिआर एकर्डनि दफाखौ गावनि आखाइजोंनो मावफुंनो हानाय मोनसे सनानि सुजुग बे मोनदोंमोन। नाथाय दिनैसिम गैया। मानो नों गावनि समस्थिनि डेम'क्रेसि कलेज जेराव आङो दिनै माबाखौ बिएखौ बेयावनो आं फरायदोंमोन आंनिनो कलेज जोंहा खैराबारियाव एग्जाम होयो आंनिनो कलेज बियो। नाथाय दिनै दासिमबो बियो प्रभिन्सियेलाइज जायाखै सरकारि जायाखै। दाखालि एसे आइबिएस हिसाबै ग्रेन्ड इन एड हिसाबै बिथांमोना एसे मोनदों। नाथाय दिनै बिथाङा गावनि आखाइजोंनो बुंनो हायो लिरनानै साफुंहोनो हायो जे बे कलेजखौ सरकारिकरन खालामनांगौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ होननानै बिथाङा बुंनो हाया होमबा। बिथाङानोथ' खालामनो हायोना दिनै मानो खालामाखै। आरो फारसेथिं
मानगोनां प्रमद बर' बिथांजों बिश्वजित दैमारि बिथांजों दिनै माबायदि प्रप'जेला एसेम्ब्लियाव सहैना सहैया बिथांमोना रायज्लायदोंना रायज्लायाखै जे नोंथांमोना प्रप'जेलखौ हर कलेजनि प्रप'जेल हर थाखा फैसानि प्रप'जेल हर खामानि दामानिनि प्रप'जेल हर एनडिबिनि प्रप'जेलखौ हर ओजों सीमा बारायनि प्रप'जेलखौ हर इनस्टिट्युटफोरनि प्रप'जेलखौ हर होनना बिथाङा बुंदोंना बुङाखै आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय थांदोंना थाङाखै मानो मोनसेबो गावनि आखाइजों मानगोनां बिश्वजित दैमारिया बिटिआर एकटनि दफाखौ मावफुंनो हायैनि दिनै बे माबायाहाय स्पष्ट जाबाय बेनिखायनो गिनांगौ जेबो गैया रायजोआव जेबो गैया मावफुंनो हायाबाथ' नों रायजोनियाव मा होननो मान सन्मानखौ लाना जों थांना थागोन नामा नङा होमबा जेबो गैया देयार इज नाथिं मा जानो रायजोआ नुखाजोब्बाय बिथाङा मावफुंनांगोनब्रा बिश्वजित दैमारि सारा गोरलै बिबाना बेहा दङ स' नुनो मोनबाय लासैनो राजनितिका इन्टारेस्टिं जालांगासिनो दङ जाय हक जायफोर रायजो राजानि गोसोखौ जै खालामनो हादों आरो जायफोर रायजो राजानि थाखाय हाबा मावदों रायजो राजानि उन्नति ग्राउन्ड लेभेलाव जे जोङो मा होनो बन लायग्रानिफ्राय लानानै साख्रि आवलासिमनि न'खरनि सुजुग सुबिदाफोरखौ होदों फैगौ बिसायख'थियाव बेबादि जाय राजनितिक दोलोआ हाबा मावदों बेनो जै जागोन देरहागोन रायजो राजाफ्रा भट होगोन बे आंनि एक्सपिरियेन्स स' अब्ला भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ